हाख्रेमथां जों जाम्बासो जाबाय नामाब्रा माथो इसिबां महरगिरिनि गेरसेयावबो सासेबो सुंथारदिया मा खालामबावब्रा नोंथाङा बांद्राय जाम्बा जाबायलै बांद्राय जाम्बानि खियावबो थाम्फैया बायानो बेखायनो नैबे आंबादि एसे सियाल जानो सोलोंनाय नोंथाङा आं थानायाव माखौ गिदों हेच फाग्लासो जाबाय नोंथां गियाखै नोंथां सोरखौ गिनो होनबालाय माथो बेफोरबायदि बुंलाबायखोनलाय दाखालि सारमोन हरनाय नोगोद 1.5 लाख थाखालाय माथो जाखो नंगौथ' बर' सावथुन दिहुननो हरदों बर' फावगिरिफोरनो राननानै हाबा सोन्थोर राननानै होबावनो बिनि थाखायनोथ' नोंजों लोगो जादोंब्रा फाग्ला बुङोलै जोंनो गिबि जागोन नोंथां दिनैसिम रावबो बर' महरगिरिफोरनो 1.5 लाख थाखा होफेराखै बर' सावथुन बानायनायाव होफेराखैथ' बुहुमनि लावसिन सनानि बिलाइयाव जोंनि मुङा थागोन नोंथां नोंनि आंनि जोंनि मुङानो थाग्रोगोन थारमाने गिनिस बुकाव वर्ल्ड रेकर्ड होनबासो आं बुजिलै इंलिसफोरखौ थाब नंमारगौसो बिदै गैयै नालेंखरखौ गायनानै जेबो मुलाम्फा गैया नोंथाङा सियाल जानो हागौ खिन्थु नारेंखला बिदै गैया हाथायनिफ्राय मोसौखौ बायनो हागौलै नोंथां नाथाय नोंना गलियानो गैयाबा मोसौखौ बहा दोनो नोंलाय नारेंखल बिदै बरा नोंथां सारमोन हरनाय रांखौलाय बहाथो गाननो बे बाराव मोसौबो बायगोन गलिबो बानायगोन थुदो आंनि लान्जायखौल' दानागार बहा थांनोब्रा आब' दानखोलोदोनाव आब' दांखोलोदो ए बै बेट सिनेमानि रिक्सा सालायग्रा आब' दांखोलोदोआ माथो नोंथांनि नारेंखला बिदि बरा मारलै गोमोबायना नोंथाङा आंनि खर'खौ आब' दानखोलोदोआ ना बेदर जायै सासे गोथार मानसि बे बाराव जोङो जोंनि बर'नि सावथुनखौ बेफोरबायदि गोथार मानसिजोंसो जागायजेनगोन मिथिबाय नै आदा बे आब' दांखोलोदोनि न'आव बेब्रा बेनोलै बेनो औ आच्छा दे ओइ आब' माथो स्रि स्राय दाउब' बास्रिनायसोब्रा आब' जोंसोलाय दंना गैया जाखो ओइ नोंथां खि उन्दुबायनासो दं खोमा नायसै नायहरदोलै दरजा गुदुंजों औ आब' जोंसोमोनलै माबिनि मोदला मोदलि सेंग्राफोर बिसोरलाय नारसिन बुरि नारसिन मोनानि सिखावखौ गिनो नाङा साननिखौ गिनांगौ बुरि नाय थांगौ आइदिलै आब' हामथारबायलै आब' हामथारबाय आइदोलाय जों सिखाव नङा जों नोंखौसो सिनेमा बानाय लांफैदोंमोन सिनेमा मोनसेयाव 1.5 लाख होनो नागिरदोंमोन जों आब' नोंनो जों सिखाव नङा 1.5 लाख औ आब' 1.5 लाख होनो नागिरदोंमोन नोंनो सिनेमा मोनसेयाव 1.5 लाख औ आब' आइदै 1.5 लाख नारसिन बुरि नारसिन थांगौ बुरि फान्थाया आइदै बुरि मा जाखो सिखाव साला सिखाव रायजोफोर सिखाव होसो सालाफोरखौ होसो रायजोफोर सिखाव
देरलाय बोराय आंनो सिनेमा बानायनायनि 1.5 लाख थाखा होनोसो नागिरदोंमोन 1.5 लाख नोंनो सिनेमा बानायनायनि थाखाय 1.5 लाख औ बोराय 1.5 लाख 1.5 लाख आयै बोराय फैसाखौनो दांनो मोनाखै 1.5 लाख थाखा मोनबा मा जागोन नोंलाय बोराय बोराय 1.5 लाख बोराय बोराय 1.5 लाख सिखारदो बोराय आयै 1.5 लाख बुरि 1.5 लाख 1.5 लाख औ 1.5 लाख 1.5 लाख बोराय 1.5 लाख बुरि 1.5 लाख 1.5 लाख 1.5 लाख